हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआवनो फंनैसो खोथा रायज्लायनो सानदों आङो नोंथांमोननि सिगाङाव। फंनैसो खोथा शेयार खालामनो सानदों। नैबे नुनाय दालाङा दिनै बेसेबां बोसोर जालांखो रावबो सरकारा मावनानै होआखै। गोबां फरायसा फरायसुलिफोरा खस्थ' जायो थांलाय फैलाय खालामनो, बिथिंजाय थांलाय फैलाय खालामो। ओंखायनो बेखौ सोरबाफोर सरकारि मानसिफोरा नायफैनानै मावनानै होयोब्ला मोजां जागौमोन। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामो। बे दालाङा जेब्ला BPF सरकार दंमोन बे समावनो दंखायोमोन। बेखौ बोसोरफ्रोमबो जोंनि गामियानो लोगो नांनानै होयो, औवानि दालां। नाथाय दा मेसें बोथोर नालाय जेबो ओरै एसेबां उसुबिदा जाया। आथिंजों साइकेलजों थांग्राफोरा दैथिंजाबो थांनो हायो, नाथाय गारि लाना फैनायफोरा बाइकजों थांनाय स्कुटि लाना थांनायफोरा एसे उसुबिदा जायो। दालाङा बायनानै दङ। रायजोफोरा नायदो बेखौ। बेनो दालाङा बिदि बायनानै दङ। बेखौ सरकारा जुदि नायफैनानै मोनसे पाकानि दालां बानायनानै होयोमोनब्ला जोबोर गोजोननाय थागौमोन। आगोलाव BPF दोलोआबो बेखौ बानायनानै गालाङासै। दा गोदानै सरकार दाबाय जोंनि UPPL दोलोआ। बेनिखायनो बिथां प्रमद बर' सारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय, बे दालांखौ थाबैनो बानायना होनांगौ। मानो होनबा गोबां फरायसुला फरायसुलि दङ, बिथांमोना थांलाय फैलाय हान्थिनायाव बिराद जेंनायाव गोलैना दङ। बेनिखायनो नोंथांमोना एसे थाबैनो हायोब्ला दालांखौ बानायना होफैनांगौ। आरो नैबे लामाखौ बानायदों बानायनाया, बेथ' जागोन होननाय खोनादों। दा अन्थाइ गारना दोनदों, एसे जागोन ना जाया आंबो क्लियारलि बुंनो हाया। बे लामाया बे बुग्लामारि माजदिया रौमारि थांनाय लामा बेयो। नैबे बिथिंजाय रौमारि थांनाय लामा। नोंथांमोना एसे थाबैनो मावना होयोब्ला मेसेङावनो मोजां जागौमोन। आरो गोबाव जालाङोब्ला देनाङो दैज्लां सफैबा आरो जोंनिया थांलाय फैलाय बिराद उसुबिदा जायो। दालाङा बिथिंल' गैया, बैथिंजायबो दङ। दैमाया मोननै जाहैबाय नालाय जोंनिया बे एरियाखिनिया जोबोर उसुबिदा जायो। मानो होनबा गारि मटर लांनो हाया, साइकेलजोंबो पार जानो हाया जायो दैज्लां बोथोराव। जोंबो दखान पाहाराव थांनो हाया जायो, बाजार जानोबो थांनो हाया। गोबां उसुबिदायाव गोलैयो, गोबां जेंनायाव गोलैयो। गासैबो आबाद मावनानै जाग्रा गोजा, मैगं थाइगं फाननानै जाग्रा गोजा। गोबां आबादारिफोर दङ। आबादारिफोराबो मैगं थाइगं फाननो लांनो हाया दैज्लां बोथोराव। दा मेसेङाव नालाय दा हायो बयबो जेथिंबो थांलाय फैलाय खालामनो। नाथाय दैज्लां बोथोराव बिराद उसुबिदा जायो। बेनिखायनो मेसें बोथोरावनो बिथां सरकाराव थानाय बिथांमोना थाबनो मावनानै होयोबा एसे मोजां जागौमोन। बेखौनो आङो रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो सानो। मानो होनोबा MCLA आबो जोंनि खाथिनिनो, बारा गोजाननि नङा। बिथांमोनाबो मिथिखागौ मोजाङैनो बे जायगाखौ, मोजाङै मिथिखागौ। थाबनो बानायनानै होयोमोनब्ला जों गोजोननाय थागौमोन। गामि ओनसोलनि मानसिफोरा एसे सुबिदा जागौमोन, उसुबिदा जानाय नंलामोन। गोबाङानो उसुबिदा जायो, गोबाङानो गोलैखांबायबो, बेयाव गोलैयोबो गोबाङानो। बिथांमोना एसे सानै हयै थाबनो मावनानै होयोब्ला जोबोर गोजोननाय थागौमोन। दा आं बेखौनो रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो सानदोंमोन। मानो होनबा गोबां बोसोर सरकार दाखांनायनि उनावबो जोङो जेबो उन्नति जानायखौ नुनो मोनाखैमोन। नाथाय दा गोदानै UPPL सरकार दाबाय, जों माबा मोनसे राहा मोनसिगोन बिदि आसा खालामना दंमोन। नाथाय दिनै बे लामाया जागोन ना जाया बेखौ मिथिला। अन्थाइ बाला गारनानै दोनबाय, गोजो होनोसो दोनखो ना मानोसो दोनखो बेखौथ' जों मिथिला जाहैबाय। जायखिजाया जायोबा मोजां जागौमोन आरो। माजों बे दालांजों आरो आवगायाव बिथिंजाय सिदा थांनानै आवगायाव गंसे दालां होबावनांगौ दङ। ओजोंहायनिया एसे फिसा आरो, थेवबो दैज्लां बोथोराव बिराद दै फैयो। नै बेबो बिराद दै जायो, बेनिखायनो ओजोंबो थांनो हाया, इथिंबो फैनो हाया। गोबां उसुबिदा जायो आरो। बेनिखायनो बेखौनो आङो सारमोननिसिम एसे गुरैयै खावलायनाय थाबाय जे थाबैनो बेफोर दालांखौ मावनानै होयोब्ला जों जोबोर गोजोनगौमोन।
जाबाय जोंनि दालाङा बेफोरबायदि मोनसे आसा जागौमोन फरायसुलिफोराबो थांलाय फैलाय खालामनायाव उसुबिदा जानाय नंलामोन। दा बिथिंजायनो थाङो गोबां फरायसुलि बिथिंजायनो कलेज स्कुलाव थाङो, नाथाय बिसोरो गोबां प्रब्लेमाव गोलैना थांनांगौ जायो। बे लामायाबो दा जागोन होननानै बुंदों, दाथ' अन्थाइ बाला गारनानै दोनबाय देसुन, जायोना जाया उनावसो मिथिसिगोन। जायखिजाया बे लामाखौबो नोंथांमोना एसे नायनानै थाबैनो बानायना होयोब्ला मोजां जागोन आरो। लामाखौथ' बे दालांखौथ' बिथिंजायबो लामाया ससे बानायनांगौ दंबावो बे दालांसिम। ओजोंहाय बागानपाराथिं बानायदोंमोन, बागानपाराथिं बानायनायाबो दा खुरख्ला लांजोब्बायानो, गोबाङानो बायबाय। एसे इलेक्सननि सिगांसो बानायदोंमोन नामाथाय, बिदिनो बानायदोंमोन आरो, नाथाय मोजां जायाखिसै। हाखु दाखु खालामनाय जाबाय नालाय बेनिखायनो मोजां जायाखिसै। जायखिजाया जेबो नङा, दाबो बेखिनि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों जोबोर गोजोनगोन। जोंथ' जेबो राहा मोनखाया, जों सरकारनिफ्राय जेबो मदद मोनथ'वाखै बर्थमान। आवगायाव जेरै दंमोन बिदिनो दङ, ना न' मोनदों ना सोरबा अरुनदय मोनदों। अरुनदय स्किमखौबो बानायनानै होआखिसै जोंनो। जों एसेबां गोरिब मानसि, नाथाय जों सरकारनिफ्राय मदद मोननो लुगैयो, नाथाय जों मोना एसेबो। जायखिजाया बे दालांखौ सारमोना थाबैनो नायफैनानै बानायना होफैबानो जाबाय नोंथांमोना, बे खावलायहरनाय थायो। MCLA आबो जोंनिया सेरावनो दंखायो, गोजाननि नङा, मोजाङै मिथिखागौ। बुग्लामारि माजदिया होनबा मोजाङै सिनायो, आरो बिथिंजाय रौमारि मोजाङै सिनायो, मोजाङै सिनायखायो। आरो बुग्लामारि माजदियानि लास्ट जायगा बियो रौमारि नांजाबनाय बेनि दालां। गोबां मानसियानो बिथिंजाय हान्था मेला खालामो थांलाय फैलाय। बेनिखायनो सारमोनखौ सानो थाबैनो खालामना होयोब्ला मोजां जागोन, नाथाय दा गोबां उसुबिदा जायो। दाथ' मेसें बोथोर नालाय थांनो हायो एसे एनै आथिंजों थाङोब्ला, खिन्थु स्कुलाव थांनाय गथ'फोरा जिहेथु प्रब्लेम जायो नालाय, बेनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो भिडिअखौ हानायमानि सेयार खालामनानै हो, जाहाथे जोंनि चिफ प्रमद बर' सारनिसिमबो सहैयो। नोंथांमोना सेयार खालामनानै हो। बेनिखायनो बेफोर दालांफोरखौ बानायना होबावबा जों साबसिन मोनगोन। मानो होनबा बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो जुदि बेफोर दालां लामाफोरा जायाब्ला, जोंनि गथ' गथायफोरा स्कुल कलेजाव थांनायाव उसुबिदा जायोब्ला, जों हान्था मेला खालामनायाव उसुबिदा जायोबा जों जोबोद दुखु मोनो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो सेयार खालामनानै हो, आरो हानायमानि नोंथांमोना सेयार खालामनानै होबानो जाबाय बे भिडिअखौ। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।